आहा सासे बिहि गोमाजादो मानो होनबा गोमाजादो 26 जानुवारियाव 26 आगस्ट 26 आगस्टआनो भुल जादों 26 आगस्टआव फुङाव 4टा बाजियाव बाहेरायाव ओंखारदोंमोन मा होनो बेयाव ओंखारनायनो मुथि थांखो बेनि खालि अखाबो हादो जोंबो थारमाने सारि मोनाखैमोन बेलेग बिसिनायाव मुरनाय जादोंमोन बिदिनखालि बेनिफ्रायनो दा माबोरै थांखो ब्रेनाबो एसे हामा जादों बिहा ब्रेननि थाखायसो थांफ्लांखो नामा जा जों नागिरदो बेखौ जों मोनाखै बहुद जायगा गिदिंबाय जों गारि लानाबो नागिरदों साइकेलजोंबो नागिरदों बायदि खालामनानै नागिरबाय थादों आरो गावलिया माबाफोरनियावबो नायदोंमोन मोनगोन होनना बुङो मानसिखौ दोङो होनना बुङो नुवा पुलिसनोबो जों एजार होदो पुलिसा दा नागिरा बेखौ मिथिया पुलिसनोबो होना दोननाय जादों जों दा रायजो राजाफोरा नङाबा नुबाय बायोबा फन नाम्बाराव बिनि नाम्बार मथेनो जोंनो हरबोला जों नायनो थांनाय जागोन आरो दा नोंथांमोना अननानै जोंखौ लाखिना दोनोबा गाहाम मोनदोंमोन आरो आं बेखिनिखौनो बुंना दोनथ'नाय जाबाय दे आंनि मुङा फुंखा बर' गामि बालाबारि पस्ट अफिस बागदबा थाना गरेस्वर डिस्ट्रिक्ट बाक्सा बिटिआर आसाम पिन नाम्बार 781366 जे थांनाय माबायाव 26 आगस्ट खालि आंनि आदै मा होनो दाने गोमादो आरो जोंहा फुंनि 4टा बाजारनिफ्राय गोमादो दा मानसिखौ दाने जों बहुद नागिरबाय सानो माने साराफाले मोनब्रै दिगावबो नायथिंबाय मानसिखौ दा दिहुननो हायाखै ओमफ्राय मानसिया ओरैनो इमान माबा नङामोन हिनना खालि दा मानसिया फार्स्ट माने गिबि न'निफ्राय दानो बारनदो आरो बारननायाव दा सानो जों जेरावबो माने सोंबाय माने गामि खाथि खाला सानो तामुलपुर एरियायावबो रोङिया सानो अदालगुरि फिटिबो सोंहैबाय ओमफ्राय गरेस्वर एरियाखौ सोंजोब्बाय खैराबारि सानो मानसि जों दिहुननो हायाखै मानसिया खिन्थु जोङो बेलेगफोराव माबा खालामनायफोराव दोङो होनना बुङो ओमफ्राय मोनगोन होनना बुङो दा जों मानसिखौ दिहुननो हाया सानो जों बहुद नागिरबाय मा मुं ओरैनो नामा दा माथु बिसरि बर' बिनि मुङा जाय मानसिया गोमानाय दा माथु बिसरि बर' पुलिसनि एजार होदों जों पुलिसनोबो जोङो ओरैनो न'खरनि माने बिगोमाया माने एजार होबाय बेनिफ्राय आरो इनि फिसालाफोराबो सानो इउटुबाव होदोनो बेनिफ्राय आरो फेसबुकआवबो होदो होनना बुंदो दा इउटुब नायगिरिफ्राबो दा मानसिखौ माने दासिमबो दिहुननो माने हायाखै फेसबुकफोरावबो दिहुननो हायाखै थानाफोराबो दा खबर लागोना लायाखै बा नागिरा जों बेखौ दा मिथिथ'वा जानो माने होना दोनबाय आरो थेवबो दा आं बेखौनो बुंनो लुगैदों रायजो राजाफोरखौ जेन माने नोंथांमोना बा आंनि जायखिजाया सोमोन्दो थानाय जोंनि आफा माने आइ आफा आदा बाजै फंबाय बिब' बा बिदा बिनानावफोरा जाहाथे मानसिखौ माने नुसनबायब्ला माने फननि गेजेरजों माने खिन्थाहरनो हागोन जों माने स्क्रिनावबो नाम्बारखौ होगोन आरो फट'खौबो होगोन बे फट'खौ मोजाङै जुदि नायनानै गथाय रायजो जोंनि बर' रायजो राजाफोरा माने फनफोराव माने मानसिखौ माने बायदिसिना माबायाव माने सकफोरावनो जा लामा थथायावनो जा माने नुसनबायोब्ला माने नैबे दानियाव माने स्क्रिनाव नाम्बार होगोन बे नाम्बाराव माने फन खालामनानै ओमफ्राय माने फनफोराव माने फन खालामनानै माने मानसिखौ माबानो हागोन बुंनो हागोन ओमफ्राय दोङो होननानै जों लाखिदों होननानै होमबाना जों दा मानसिखौ दा जों दिहुननो मा होनो जों दा लायनो थांनो हागोन बैसोआ बेसेबांसो जागोन ओरैनो बैसोआ मथा मथि 50खौनो हमदों आङो हाइस्ट 50खौनो हमदों आवगायाव बेफोरबायदि ओंखारफेरदोंना फेराखै मानसिया बे आवगायाव फिसा गैयामोन बेनो माने गिबि आरो फार्स्ट प्रथम जादों खैथासो समाव हरफारदों ओरैनो फुंबिलिनि 4टा बाजायाव जादों माने शुक्रुबार आरो माने बृहस्पतिबारनि माबायाव आरो जेनेबा माने 4टा बाजायाव फुंनि दा मानसिया दानो बाहेरायाव मा ओंखारदोंमोननो